खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो नै दा आङो कार्बि आंलंआव दं मोनफैलायबाय आरो कार्बि आंलंआव दहाय सौफैदों आरो 4:30 फैबाय थानायखौ भिडिअ लायासै जि गरम ना बेखायनो डाइरेक्ट फैबाय फैनानै नै दा बेलासि जाबाय आरो जोंहा गाबोनो माने बिबोनांनि आस्थाम सोनाय दं आरो रिं सेरेमनि नङाबाथ' जों बैसागुआवनो फैनो गोनांमोन आरोना बैसागुआव फैयासै मानो होनोबा जोङो बैसागुआव फैयोमोनबा जोङो आस्थाम सोनायखौ लोगो मोननाय नङामोन आरोना थाब थांफिननांगौ जागौमोन नालाय बैसागु बायनासो लादोंमोन नालाय आस्थाम सोनायखौ ओंखायनो दिनै फैबाय आरो नै दा जोङो लाङिनो थांनो नागिरदों एसे ओरैनो हाथाय खालामनो आरो नै बाबु जों साथाम थांगोन आरो मिस्टार आं बाबु ना बाबु नायलाय सासेया गारिखौ लानानै ओंखारबोनो हायाखैनो लामायाव नेदों आयौ जि गरम जाखाबाय खोमसि जाथारबाय आरो ना नै जों दा लाङिनाव थांना फैग्रोनोसै थांना फैखांनानै आयौ थांना फैखांनानै लोगो मोनबाय दं ए गोदामानि गायो दादानि रानि नै जाना रानिया जि देरथारबाय जाना बेटाया 100नि मेथाइ जागासिनो सेलेब्रेसनखौ 100नि मेथाइ नांगौनो ओइ नायलाय 100नि मेथाइ गोथाव मोनबाय जानानै The next day नैबे गिला नुनाय माखाया गासिबो सेरेब गोजा आरोना बेखौ होजोंहाय लांनो थाखाय रेडि खालामना दोनबाय गासै 60 ना 70 खान नांगौनो आरोना नै बेखै आरो फाथै बासिबाय दङ आरोना फाथैखौबो बेयाव जेसेबां बुरजा नुदों बे फाथैखौ गासैखौबो लांजोबनांगौनो आरोना नै बेखैजाय आरो बथल साफा खालामबाय दङ बथल खर'आव आरो खुन्दुं गुफुर गुफुर खाबाय दङ बे बथलाव गासैयावबो सेरेब सोना लांजोबगोन आरोना 60 खानखौबो बेखौ जाबाथाय गोबागोन आरो गोखा नै लावथाय दिनैसो नुजेनबाय आं फार्स्ट टाइम बेखौ कार्बिनि माबायाव नांथारगौनो आरोना इयो फिसा दाननानैसो जोङो लावथायखौ खेंखाइखौ हमनानै जुमाय खावग्रासो जोंनिया ओरै जुमाय खावग्रा फिसा बिदि नङा मोदायसो बिराद मान दंबाय बेखौ सोबाय नै बेखौ सोबाय इयाव एमाव आरो दै सोबाय आरोना बेयाव बेनि एमाव आरो दै माने बेखौ सासे गावग्रानो होसिगोन आरो ओमफ्राय बेखौ फुजा होनानै सबबो लोंजोबगोन सबनो बेसेसो होगोन माने बेखौ ना हैनाय समाव बेखौ हायारसो लाबोदों आरोना न'नि नङा बेयो बेनो बंख्रय ना बांख्राय बंख्रं बेखौ कार्बिनि बंख्रं होनो सोखांबाय आरो एसे दंबावो सोनो थाखाय इसिनि दं खोमा नै बियो एकदम फुलि ना मा होनोमोनलाय फुलि मोननाया गोथां कालार बथलावसो सोनांगौ ओमफ्राय नै बियो माबाया गिसिखौ बेयाव सोनांगौ लावथायाव बे लावथाय फिसा नै रायजोफोरखौ ओंखाम जाहोना लाबाय होजोंहाय आस्थाम सोनायाव थांनो थाखाय गासिखौबो Doma, deh. Neta video mana lo deh? हल नाय हुआ नाय बोलसुन आं फट' लानो नै आंहा दख'ना सकना गाननानै रेडि जाखांबाय माने ओंखारखांबाय गासिबो रेडि जाखांबायानो आरो ओमफ्राय गासिबो गामिनि मानसिफ्राबो ओंखारनानै फैजोबखांबाय दा थांनांसिगौ आरो 12टानि सिगां सौहैनांगौनो ओमफ्राय माने जोंहानि बिजावजालि जागोना दिनै आस्थाम सोगोना माने कार्बि सिख्लासो आरो ओमफ्राय कार्बि आरो बर'नि आस्थाम सोनायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि नै जोंहा ओंखारबाय गोदान गानना ओंखारबाय बाबुआबो हाय होनदो हौवा गोदानखौ खोन्थानो र' जोंहा बिबोनांखौ थादो नोंहा आब'आ थांला जोंहा थांनोसै सबबो हौवा गोदान जाबायना जायाखै नायनो Strong, ready. हल बेनार नै बिसोर हौवा गोदाना नै ओंखारबाय दङ जाथ'वाखैनो आरो कार्बिनि ड्रेस आरोना बियो कार्बिनि ड्रेस गाननासो थांनांगौनो माने बिसिनाव थांगोन नालाय
ओंखारबाय जोंहा सानैजों बोराय बुरि थांनोसै ना थांनोसै नों थाङा गारिखौ गनायसो नों थाङा आइनि बिनानावमोन ना आइनि बिनानावमोन ना माबा सिमलाथिनि आइबो आइ जाबायमोन अ नों आइ जाबायमोन आइनि बिनानाव आइ दा रेडि जाजोब्बाय बोरैथाय जोंहा नाया ए Amen he? Kiba luar nu? Kling sarko na ki? Kling sarko lo di? मा होनदों Beda mana mama? मा Hua bani ke jero tadi mama mana beko? Hua ga sengra ga zela ko mana tamane? मिन्थिया ना जुमाय बथल लादों माने ना अ लावथाइजों माबाखौसो लाबाय नै जुमाय बथलखौ अबेखै थांगोन आफाया कार्बिनि ड्रेस गानबाय Nei, थांबाय दे थगोर बाय बाय गयासु लक गयासु जा थाबायना थांसै बोरै नांदों दिनैनि दिनखौ मोजांथ' नांदों नांनाया ओमफ्राय दा सहैनानै माबायदि जायो बेनो बिबोनाङा बेनो आरोना जोंना आब' बाजै औ कार्बिनि जिहेतु कार्बि सिख्लासो लाबोगोन नालाय न' नेग्राफ्रा बिसोरो थांला आरो नै मामि नै दे जा थांनोसै नोंहा था बाय बाय होननानै बाय सोना जा थांनोसै दै नों था दे गानना फैगोन जोंहा थाबाय साब्रैजों आरामसे लाबोखानो हागौमोन ना लामाया खाथियावनो आरो गामि दरसे बारबानो मोनो आरो ना बारा गोजाननि नङा हौवा गोदाना थांबाय नै बै गामियानो आरो ना हिनजाव गोदाननि गामिया ओमफ्राय जोंना बैनि बेनो खाथिथार बै नै न'आ बै गोथाङानो आरो नुहुराबो जानो हागौ नैबे बिफाङा खोबथेदों खाथिथार ओरै गिदिंना थांसै ससेबाबो अट'जों थांसैलाय नै सबबो ज' थांजोबसिगोन आरोना नै दा बेयाव ससेयाव थाबाय थानानै दा थांबाय दं नै 30 जन थांनांगौ आरोना हिनजाव गोदाननियाव माने हौवा गोदाननिफ्राय 30 जन लेंहरदों ना 30 जन लेंहरदों आरोना गासै मानसिफोरखौ ओमफ्राय दा थांबाय दं मोनथारनोसै न'खौ नै मोनफैबाय न'आ बेनो आरोना नै सफैबाय हौवा हिनजाव गोदान लांनो फैनाय जाबाय ना ग्रोमनो सफैबाय जोंखौ इयाव फज'ना दोनबाय आरोना ओमफ्राय ओरै गिसिब हागासिनो बैयाव खावसे दङ ओमफ्राय जों इयाव नै बिजामादै सानैजों रायज्लायबाय दं आरो बिस्रा बे गोमो गाननाया हिनजावसानि बिमा बेखौथ' जोंहानि आइखौ सिनायखादों बे हौवासानि सा लोंसै नै गय खावनो होदों आरोना जोंनि फैनाय मानसिफोरखौ ओमफ्राय राननाबो होनो होदों नै रानबाय दं बाजैया गय खावगासिनो नैबेयावहाय माने हिनजावसाखौ बिदोंनो आरोना माने गावसिनि मानसियानो जोंनि जानानै बिना होदों आरो मा बुंदों दाथ' जों बुजिला नै जुमाय गंसे मोनजोब्बाय मालाय मानसो आरोना बियो गंसे होजोब्बाय आइना माथो मोननै नामा आयै ए मोनसे स्पेशल लाइटार माथो नैबे गेजेरनिया आंनि बिजावजालि जागोननि बिफा आरोना सबनोबो गंसे जुमाय बथल मान होयो आरोना
कार्बिफोरनि नेमाव माने मान होनाया जुमाय गंसे गय थाइबा फाथै गांबा लाइजौ लाइ बेयाव होनांगौनो आरोना बिसोरनि एकदम नेमथारनो आरो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आंबो एफा मोजां मिथिया दिनैसो फार्स्ट टाइम आंबो नुगोन बिसोरनि नियमा माबायदि आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं जि हायो बेखौनो खोन्थानो नाजानोसै Karena biar lebih ya. Hah? Dang kita coba. Nalita doon, no? Das Tapos yung nangyayari na. Dali. Kosong na ni sisi. Acor po. Hello, Lita. Tante. Ala, ada belum ada baru teknologi. Jangan primoy. Kau yang sedang malam, kau nak tengok malam.
এইটো কি কৈছিলে দে ওলাবচোন চাওঁ आयै मालाय खाथेजोब्बायमोन नै देनां हिनजाव लांफैबा लाफिननांगौ हौवा गोदानासो लाबावनांगौ दं हौवा गोदान लागोन बेखौ नैबे टकनखौ बिसा होदों आरोना नै बे हौवा गोदाननो आरो हाबा जाबाथाय आंखौ लाबोफिनबावनांगौनो ना बिसान न' हौवा गोदाना लागोन आरो बेखौ चिन কৈছিলে নেকি चिन चिन धरी सामने के एक बार थोड़ी सामने के एक बार Oh my God! धरी सामने के एक बार टकनानो आरो ओंखाम मोनजासिगोन एबार ओंखाम रानबाय नै ओंखाम जाना थांसै जोंहा बेयाव पार्टि मोनसे न' लांनो मोनो ना मोनसे जानो मोनो आरो सासे मानसियाव मोननै मोनो मानसि मोजांहाय इसोरना बाजै जानो हायैखौ न'आव लांना मोनो नै इखौ नों लायासै दे जेरैदो ओंखाम जानोसै जोंहा लाब्रा अमा बिबु जादो बाबु जादो बाबा जाबाय खान्थाल मटर आलु ये लाब्रा ना अमा बिबु जाखांबाय नै ओंखामा जाखांबाय बाजैया हारा अरखावगासिनो बाजैया होदो हारा अरनाया ओंखाम जाखांनाय लोंखांनायनि थांनोसैनि आरो पेकसे लालायबाय आरो आया कार्बिफोरजों दांगासिनो रायलायनाया नैबे जोंहा बिजावजालि गोदानाबो इउटुब चेनेल दं आरो ना मालिन ब्लग होननाय नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ आरो कार्बि आलंनि गोबां मोजां जायगाफोरखौ नुनो मोनगोन बिनि भिडिअखौ नायोब्ला जामारु बाय दा थांनोसै हिनजाव गोदानखौ बिदाय होबाय हिनजाव गोदान बै सानैखौबो लाफा नै बैराथि सानैया जोंना फैदो फै थांसै फैदो नै हिनजाव गोदान नायग्राफ्रा मेंनानै जिरायजोब्बाय दै गांजोब्बाय मोजां मोजां दे जानला मोनला मोसा फैदो थांसै फैदो बयबो दादा थांग्रो बाय बाय